Dede, nोंनि दाउआ नै जा गोबां जाबाय। नायफैल' नै नोंनि दाउआ नै आदार जागासिनो दं। जा गोबां जाबाय ने? दाउआ जा गोबां जाखाबाय दा? मा? इदि होनदों? हनै देनसार मोसाग्राया गेलेनायसै। दाउआ माबेसे जाखो नायनि। बा दाउआ नै फिसा बेबायनो नै ने? ओइ मानैबा नै फिसायाबो। बेयावबो गगासिनो दङ नै। देरनाखै दाबो मानैबा मरारानो दाउआनो। मरा जाजोब्बायनो। जोङो दिनै ओंख्रिया साम'जों खाख्लौजों संनानै जानोसै। फुलानो एसेल' हायदोंनो। खानानै भाजा जानांसिगोन। साम'जों खाख्लौजों दहायनि नुनाया नै गोथाव जायोना जाया? दा जालासो मिथिनायसै। बा बहा थाङो? बेरायहैयो? बहायथ' बेरायहैनाय? दै नायो? मोसौआ? हा? मा खालामदों? ना मोननो? नोंबो दै गेलेयो? दे नोंबो दै दुगैयो? दै दुगैयो? दुगैया? लेथ्रा जायो मानो दैया? बेरायनो फैदो। ओरै बेरायनोसै। ओरैबो नायो? ना नायगौ? गैया दै गोजासो दैयानो गोलैयोबानो। हा? ओहो ना गैया बेयाव। नाया ओइजोंसो थायो हौरैजों। गिर्जाया नै गिर्जाया। आयौ गैला गिर्जा गैला। बैलाय गिर्जा दं हनै आयौ। खाथियाव थांना नायनोसै ना? आफा जिसु लिरलायदों? न'आव थांनोसै दा न'आव फैफिनदो दे। मोनानायसै नै सानाबो गैला बारा। सान गोजा जाबाय नै। औ साना गोजा जाबाय। बाय बाय।